बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। फैगौ 30 अक्ट'बराव खुंफुंजानो गोनां रायजोनि मोनबा बियाबनि उफ्रा बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा बिसायख'थियाव बाहागो लानो गोख्रों साखाफारा जानायखौ नुनो मोननायजों लोगोसे बिसायख'थिनि दुंहाव बाराबो बारजेननो हमदों। बेजों लोगोसेनो राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गावजों गाव सोंखारिलायनाय, गाग्लोबलायनाय आरो मुं सुलायनायखौबो नुनो मोनदों। मख'नो गोनांदि मैया बिपिएफ हान्जाया खुंजानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय 29 नं गसाइगाव बियाबाव ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिखौ बिजाथि महरै फोसावबाय। बे समावनो बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे गोनां बाथ्राखौबो खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनानै होदों दि बिपिएफ दोलोआबो मित्रजोटआव बाहागो लाबाय एबा बिजेपिजों मोजां सोमोन्दोआव फैबाय आरो बे आयदानि बागै फोसावनोल' दंसै होननानै बिथां हाग्रामाया फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला बिपिएफआ गसाइगाव बियाबाव हारसिङै गेलेगोन आरो भबानिपुर बियाबाव बिपिएफआ बिजेपिखौ हेफाजाब होगोन। नाथाय तामुलपुर बियाबनि सायाव हान्जाया दासिम थि थांखि लायाखै होननानैबो बिथाङा फोरमायथियो। मख'नो नांगोनदि थांनाय बावैसो सान सिगांनिफ्रायनो बिटिसिनि बारग' खुंगिरि एबा बिपिएफनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों सावरायबाय थानायनि बाथ्राखौसो खोनानो मोन्दोंमोन आरो बे आयदाखौ लानानै मैया हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो खौरांगिरिनि गेजेरजों रोखायै फोरमायथिनानै होबाय। गुबुन फारसेथिं रायखांनो नांगोनदि बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल हान्जाया सोलिफु समाव बिजेपिजों गोरोबथायावनो दंखायो आरो फैगौ उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिजों सावरायलायनानै इउपिपिएलआ गसाइगाव आरो तामुलपुर मोननै बियाबावबो बिजाथि फोसावखाबाय होननानै खौरां मोननाय जादोंमोन। बे आयदाखौ लानानैनो एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बुंनायनि सायाव मैया इउपिपिएल दोलोआबो गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि मैया क'क्राझाराव थानाय इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि गरजनआ नार्जारिया बिपिएफ एबा हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्रानि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बिथां गरजनआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिबावनाय बायदिब्ला सोलिफु समाव इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव मोजां सोमोन्दो खालामनायनि गेजेरजों बिटिआरआव मोजां खुंथाया सोलिगासिनो आरो जौगालु खामानिफोराबो गोख्रोङै जाबोगासिनो दङ। नाथाय बेबायदि समावनो बिपिएफ हान्जाया गेजेराव हाबखावनानै गुलुं-गुजुं थासारि सोमजिहोनो नागिरदों। बे बाथ्राखौ गरजनआ नार्जारिया गोख्रों रावै बुंथियो। बिनि अनगायैबो बिथाङा बुंबावो दि बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिया सुबिदा बायदिल'। बिथांमोना जेराव सुबिदा मोनो बेवहायनो खाबु लायो। बे समावबो बिपिएफआ बिजेपिजों गोरोबनायनि नंखाय बाथ्रा फोसावनानै रायजो राजाफोरनि गेजेराव गोनो गोथो आरो गुलुं-गुजुं थासारिसो सोमजिहोदों। बे गोख्रों बाथ्राखौबो बिथां गरजनआ बुंथिनानै होबावो। बिनि अनगायैबो आरोबाव बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला बिपिएफ हान्जाया इउपिपिएल आरो बिजेपिजों जेबो सोमोन्दो गैया। बिसोरो गावसोरनि मुलाम्फानि थाखायसो नंखाय बाथ्रा फोसावदों होननानै गरजन नार्जारिया गोख्रों रावै बुंथिबावो। बिनि अनगायैबो दिनै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा लरेन्स इस्लारियाबो बुङो दि बिपिएफ दोलोआ बिजेपि दोलोजों जेबो सोमोन्दो गैया आरो हाग्रामा महिलारिया थांनाय बावैसो जेबायदि बाथ्रा बुंलांबाय बे गासैबो बाथ्राया बानसावनायसो। बे बाथ्राखौ दिनै एमएलए लरेन्स इस्लारिया फोरमायथिनानै होदों। बिनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला जाय बिजाथिया सोरखारजों दङ रायजो राजाफोरा बे बिजाथिनोसो भट होगोन मानोना सोरखारजों थायोबासो जौगानायनि हाबा मावनो हायो। बे बाथ्राखौबो दिनै एमएलए बिथां लरेन्स इस्लारिया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। गुबुन फारसेथिं आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बुंथिगिरि गरजन मुसाहारि बिथाङाबो दिनै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया गिनायजोंसो बिपिएफ दोलोखौ मित्रजोटजों दंफायो होननानै बुंदों। मानोना गावनि दोलोनि सोद्रोमाफोरखौ गुबुनाव बास्लायजानो गिनानैसो हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौ बुंथिदों होननानै बिथां गरजन मुसाहारियाबो दिनै बे खौरांखौ फोरमायथिनानै होदों। दानिया आरोबाव फैबावदो दिहिरा ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि जगदीश रामसियारिया दिहिरा बिटिसि बियाबनिफ्राय देरहासार जालांनो हानाय आथिखालनि बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा घनश्याम दासनि हेंथायै माखासे बाथ्राफोर बुंदोंमोन आरो बे बाथ्रानि सायाव दिनै खेंफोरथि महरै बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा घनश्याम दासआ बुङो दि आथिखालाव बिटिसिआव आबाद बिफाना जेबो स्किम राननानै होआखै। नाथाय बे समाव दिहिरा ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि जगदीश रामसियारिया इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरनो खामानि होआखै होननानै बुंनाया नंखाय बाथ्राजों बानसावनाय
फोथायथावनायसो आरो बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनाया थारैनो जोबोद दुखुनांथाव आरो सोंखारिथाव होननानै बिथाङा बुंथियो। दानिया आरोबाव फैबावदो दिनै गसाइगाव सोहोराव थानाय गसाइगाव जिल्ला बिपिएफ मावखुलियाव बिपिएफ दोलोनि मोनसे सावरायमेल जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे सावरायमेलाव 29 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'जानाय दुब्र कुमार ब्रह्म नार्जारिया बाहागो लानानै फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय माबायदि हाबा मावोब्ला देरहासार जानो हागोन बे आयदाखौ लानानै गासै मावथिफोरजों गुवारै सावरायलायदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिथाङा गसाइगाव बियाबनिफ्राय उफ्रा बिसायख'थियाव गावनि देरहानाया रोखा होननानैबो बुंथियो। मानोना गसाइगाव बियाबाव ब्रैथि खेब बिपिएफ दोलोआनो आवग्रिना लाखादों आरो बे खेबावबो रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोनोनो भट होगोन होननानै बिथाङा बुंथिबावो। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि गाव देरहासार जायोब्ला रायजो राजाफोरनि गासै जेंनाखौ सुफुंना होनो नाजागोन। बे बाथ्राखौबो बिथाङा दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै फोरमायनानै होदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो मुलुगनां थै दान होनाय सानजों लोब्बा लाखिनानै मैया काजलगावआव थिसनजानाय 15थि बेटेलियान एसएसबि सान्थ्रि हान्जाया गावसिनि गाहाय मावखुलियाव थै दान होनाय हाबाफारि खुंफुंदों। बे थै दान होनाय हाबाफारिखौ 15थि बेटेलियान एसएसबि काजलगावनि दुर्गा बाहादुर सनार आरो बरपेटा मेडिकेल कलेजनि डक्टर कृष्णकुमार मिश्रआ बेखेवनानै होदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों गासै सा 75 एसएसबि जवानफोरा गावसिनि थैखौ दान होनायनि गेजेरजों हाबाफारिखौ जाफुंसार खालामदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो भारतआव कर'नाजों थैनायफोरनि नखरफोरनो 30 साननि गेजेराव अनसुंथाइ होनाय जागोन। बे गोनां बाथ्राखौ सुप्रिम कर्टआ बिथोन होदों। मख'नो गोनांदि आथिखालाव कभिडजों थैनायफोरनि नखरफोरनि सुबुंफोरनो गासै 50,000 राङारि अनसुंथाइ होनाय जागोन आरो 30 साननि गेजेरावनो भारतआव कर'नाजों थैनांनाय नखरफोरनि सुबुंफोरा बे अनसुंथाइखौ मोननो हागोन। दानिया गुबुन खौराङाव फैदो मानास माहारियारि हाग्रामायाव थानाय जुनारफोरखौ रैखाथि आरो माहारियारि पार्कखौ दावबायनायनि बिथिङाव सिगांलांहोनायनि थांखिजों खुंफुंनाय मोनसे हाबाफारियाव मैया बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै मोनसे गोनां बाथ्राखौ फोरमायनानै होयो दि थांनाय बावैसो गोबां सुरां सिखारिफोरा हाथियारजों लोगोसे गावसोरखौ गथायफैदोंमोन आरो बिथांमोनखौ दा बिटिसि सरकारा थांना थानायनि थाखाय हेफाजाब होगोन होननानै बिथाङा बुंथियो। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि बिटिसिखौ फैगौ सानफोराव हादरनि गेजेरावनो जौगाखांनायनि ओनसोल जागोन होननानैबो बिथाङा बुंथियो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो थांनाय सानफोराव मानास माहारियारि पार्कनि सिङाव उदखारि आरो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव रुंसारि जानांनाय सा 10 मुंख्लं हाग्रा मावफारियानि नखरफोरनोबो बे हाबाफारिनि गेजेरजों मान बावनाय जादों। मख'नो नांबावगोन दि बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, बिटिआरनि हारिमु आरो आदार सोदांनाय बिफाननि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, बिजनीनि एमएलए अजय कुमार राय, बिटिसिनि गौथुमारि सोद्रोमा प्रदीप कुमार, पुलिस बिबानगिरि प्रजित बरा, बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोना। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।